माउन्ट एभारेस्टनिख्रुइ 100 गुन गोजौसिन हाजोमाया हरखाबै बबेनिफ्राय फैखो बिगियानगिरिफोराबो सोमोनांदोंमोन। गोबां बोसोरनिफ्राय जों फरायबोदों दि बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनिया माउन्ट एभारेस्ट। मिथिनो मोननाय बादिब्ला बिगियानगिरिफोरा माउन्ट एभारेस्टनिफ्राय 100 गुन गोजौसिन हाजोमाखौ मोननो हादों। सुलुंनि बादिब्ला माउन्ट एभारेस्टखौ देरहानाया मोनसे गिदिर जाफुंसारनाय। बेयो ओरैबायदि गोजौ जौथायाव दं दि बारमण्डलनि अक्सिजेनाबो बे जायगासिम सौहैनो हाया। बेनि अनगायैबो बे हाजोआव गाखोनाया बेसेबां गोब्राब दि माउन्ट एभारेस्टनि लामायाव गोग्लैना थानाय हाजो गाखोगिरिफोरनि गोथै सह'आ बेनि फोरमान होयो। नाथाय बावैसो नेचार जार्नेलाव फोसावजानाय मोनसे लिरबिदांआव बिजिरसंगिरिफोरा रोखा खालामदों दि बुहुमाव माउन्ट एभारेस्टनि रुजुनायाव 100 गुन गोजौसिन हाजोमा दङ। माउन्ट एभारेस्टनिख्रुइ गोजौसिन बे हाजोमाया आफ्रिका आरो प्रशान्त लैथोमानि सीमायाव दङ आरो बुहुमाव मोननाय बयनिख्रुइबो गोजौसिन हाजोमा। निउयर्क पस्टनि बादिब्ला गाहाय बिजिरसंगिरि आरो मुंदांखा बांग्रिनि बिगियानगिरि डक्टर आरवेन डिउसआ बुङो दि बे हाजोमानि थाथायाव मा दङ बेखौ रावबो मिथिया। बेनि मोननै गिदिर थाथायफोरा बुहुमनि गुदि आरो मेन्टेलनि गेजेरनि सीमायाव दङ। बे ओनसोला आफ्रिका आरो प्रशान्त लैथोमानि सिङाव क्रफ्ट्सनि सिङाव मोनसे खावसे गोख्रों ओनसोलाव दङ। माउन्ट एभारेस्टनिख्रुइ 100 गुन गोजौसिन हाजोमाया हरखाबै बबेनिफ्राय फैखो बिगियानगिरिफोराबो सोमोनांदोंमोन। गोबां बोसोरनिफ्राय जों फरायबोदों दि बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनिया माउन्ट एभारेस्ट। मिथिनो मोननाय बादिब्ला बिगियानगिरिफोरा माउन्ट एभारेस्टनिफ्राय 100 गुन गोजौसिन हाजोमाखौ मोननो हादों। सुलुंनि बादिब्ला माउन्ट एभारेस्टखौ देरहानाया मोनसे गिदिर जाफुंसारनाय। बेयो ओरैबायदि गोजौ जौथायाव दं दि बारमण्डलनि अक्सिजेनाबो बे जायगासिम सौहैनो हाया। बेनि अनगायैबो बे हाजोआव गाखोनाया बेसेबां गोब्राब दि माउन्ट एभारेस्टनि लामायाव गोग्लैना थानाय हाजो गाखोगिरिफोरनि गोथै सह'आ बेनि फोरमान होयो। नाथाय बावैसो नेचार जार्नेलाव फोसावजानाय मोनसे लिरबिदांआव बिजिरसंगिरिफोरा रोखा खालामदों दि बुहुमाव माउन्ट एभारेस्टनि रुजुनायाव 100 गुन गोजौसिन हाजोमा दङ। माउन्ट एभारेस्टनिख्रुइ गोजौसिन बे हाजोमाया आफ्रिका आरो प्रशान्त लैथोमानि सीमायाव दङ आरो बुहुमाव मोननाय बयनिख्रुइबो गोजौसिन हाजोमा। निउयर्क पस्टनि बादिब्ला गाहाय बिजिरसंगिरि आरो मुंदांखा बांग्रिनि बिगियानगिरि डक्टर आरवेन डिउसआ बुङो दि बे हाजोमानि थाथायाव मा दङ बेखौ रावबो मिथिया। बेनि मोननै गिदिर थाथायफोरा बुहुमनि गुदि आरो मेन्टेलनि गेजेरनि सीमायाव दङ। बे ओनसोला आफ्रिका आरो प्रशान्त लैथोमानि सिङाव क्रफ्ट्सनि सिङाव मोनसे खावसे गोख्रों ओनसोलाव दङ। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्ज़ाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्ज़ाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. 나가다에 매출하고 위클은 바이다 바하니 아니 एसे थाफुजा बेयासा आइ बाहाय C क्लास बो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयर फोर जानाय वाला मा जानाय ये मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंग फोर इंग्लिश क्लास आजबो खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.